खुलुमबाय बयखौबो जोंहा दिनै प्रग्राम दङ चिरां धालिगावआव माने 5th Bodo फिल्म एवार्ड सेरेमनी जागोन आरो बेयाव ओंखायनो जोङो माने देलायगासिनो आरो धालिगाव बिजिआरआव जागोन टाउनशिप सिङाव ओमफ्राय दा जोङो गाबागाव देलायगासिनो बयबो जोंनावनो खालामदों आरो मेकआपआ गांखं Blender mo ba yan? Sino nagbahay ano ba? 따잖아, 두꺼비. 카네요, 방대신 좋지 마. 하기야 하고도 왜 집을 난왜 카네요? 지금 위하고 지금 있는 거이래. Liền đợt này với bây giờ nên đúng phun gì lại dùng đang bé hầm của vậy chứ. À, nó bị chết một về. Lấy Blender à? Vậy rồi. Bay vậy mà nó Blender. Cậu sẽ làm đi khảo bạn thì sao nó bị ra sao xinh không đấy? जोंना जोबजोब्बाय मेकआपफ्रा माबायदि जाखो जों गावबागाव खालामना लानाय मिथिला सुजिया दख'नाल' गाननो बाखिसै आयौ गाज्रि नुहरबाय केमेरायाव नुवाखै मा नैबे दख'नाया आगै फुजिया जोंनो माने गिफ्ट होदोंमोन आरो जों माने आब' माबा सिम्पल दङ ओमफ्राय आब' रिंकु दङ आरो जों साथाम बिब'नो गिफ्ट होदों आरो माबाया फुजिया एलाय आब'नाबो एखे साथामनाबो ओरैबायदि मोजां कम्फर्टेबल आगराबो बिराद मोजां थेंक इउ सो माच आगै फुजि नों नायबाय थादोंबा जोंनि ब्लगखौ आंनि ब्लगखौ थेंक इउ सो माच फर द गिफ्ट दा बयबो देलायखांबाय दा जोङो थांनोसै ओमफ्राय गारि नेगासिनो आरो जोंना दिनैनि प्रग्रामा जागोन आं दहायनो होनखाबाय माबायाव जागोन आरो धालिगाव बिजिआरआव आरसीसी अडिटोरियाम हलाव जागोन आरो आर्टिस्टनि बिसा माने 5th एनुअल कन्फारेन्स माने एवार्ड शो जागोन आरो सेन्ट्रेल बिसानिफ्राय माने आब' सिम्पलाबो Jalla mela gabago delay mene yagi fusini bibar brand dokona kan जों साथामबो अच्छा साथामबो हरदों आगै फुजिया थांगासिनो जोङो नै जोंनावनो खालामदों थारमाने मेकआपखौ जोंना खाथि जायो नालाय धालिगावनि खाथि जायो नालाय ओंखायनो जोंनावनो खालामदों आरो मेकआपखौ नै जों सफैबाय गेटआ नैबे ओमफ्राय एलाय नै बिदि साजायदों बिदि फिल्म पोस्टार ओमफ्राय नै 5th Bodo फिल्म एवार्ड ओरै दङ एलाय ओरै Makeup kan tapi kan bawang sindang sih deh, iya kemarin Hua kedan. Interesting. Dewa yang hua kedan datang nih. Jangan mau kerjanya tuh jangan dewa ini. Injau kedan lava kan sih. Delay kan injau kedan ah. Entrance ah, beza. Nggak boleh untuk dia bilang ke kawan ini untuk yang spesial ini. Bisa ya, tuh jadi le. Sana nggak tahu. Mana? Bisa ya, tuh jadi apa ya? Salah nggak kayak kopi cilik. Acha, ini advance. Advance apa ya? Mana? Sir neng. Oh ini singgah aja. Kenapa doa? Sampai sebelum. Naik kalau जादों दा माने एक्चुअली जोङो कारलि खालामगोन होननानैसो सानखादोंमोन आरो ओमफ्राय कारेन्ट गैयामोन
इनभार्टार जों माने खालामनो हाया ओंखायनो माने जायाखैमोन ओमफ्राय नै दा मिजिङा खालामना होदों नै खालामग्राया बे मिडियना खालामजोब आखाजोब्बाय आंना नै रायजो आंना लुकआ एसे सोलायबाय रायजोफोर लोगोफोर नै माबायदि नुखोथाय आलासिफोर फैदों आलासि गिदिर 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 फैथारदों आलासि गिदिर गिदिर आलासि गिदिर बेबो सासे गिदिरथार आलासिया जि साइज नै मानसिफ्रा लोगो मा खबर नोङो माने एथ' खबर लाथारा नोङो नै गारमा गुवारफ्रा जि गोसा गोसा रायलायखादों ओमफ्राय बे आब'खिनो नुवाखै दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आङो आब'खौ माबायाव बरमायाव लोगो मोनदोंमोन खेबसे गोसोआव गैला औ नङाबा स्टिल लानोसै आब'खौ बेयाव दे फाय औ मोजां फट' लानोसै गासिबो औ जागोन र' लानांगौ नोंसोर सोर सोर फैदों जोङो 30 जनसो दङ उदालगुरिनिफ्राय नंगौ ए एक सेकेन्ड टान रेडि गो आइस आरजु आयु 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 जादों यस माबाया कारपेटा हनै माया गोलैगासिनो आंहा नुदों आंहा नुवाखै कारपेटा माबादों रिफ्लेक्ट जादों बेनि उनावनो जोंनि जा गोथार हाबाफारि मेगाजिन बेखेवनाय बे जागोन बिनि सिगां जोंनि गेजेराव मोनसे मेथाइ दङ मेथाइखौ बेखेवगोन गासैबो मिथिखागौ फैलाव बसुमतारी बिथांजों लोगोसे मोसाफागोन माखासे मोसाखावरि बेनिखायनो बयबो मोजाङै नाजानांगौ बादायनायाव मोजाङै सौसिनो थाखाय आरो मोनसे खोथाबाव दासो फंबाय actually जोबोद हाई लेभेलनि फिसालाखौ लाबोआखै एग्जाम जागासिनो ना ओंखायनो टप 3 खौल'सो जोङो दा सायख'बाय नै ओंखाम जानाय लाइन ओंखाम जानाय लाइन लिडारा बेनो ओंखामनि लिडारा बेनो जों ओंखाम जानोसै बे अमा बेदर बे दाउ बेदर बे लाब्रा दालि दे जों दा बयबो मोसानो थाखाय रेडि जाबाय मोसानोसै जोङो आयौ लिंसार नों दासो फैदों लिंसाराबो फैबाय जोंजों मोसानो लुगैदोंमोननो ओमफ्राय जों लानो गोसो गैया लाला जोबसै आंबो मानसिफोरखौ लिसान मा खबर मोजां मानो मोसायासै मोसानोसै नंगौ रेडि खानानै एसुवा हेलौ फैदो जों मोसानोसै दा
Amuk dia tak sesuai. Ayah si size nukadeng ni blue kan berdeng. Mana yang hab blue kan ni ni maba kanan lain, kaya ni blue kan nanti dengan. Dah kan tu. Sing dress chancel. Sing dress chancel ni ni nak kau angdas. Angin cuma nuile abon engkau. Mai sia. Tui nang dia sin mang ni kering. Itu angsa boling nang gonde. Abon lindang ke tu ni berada? Ani awak ani besar pada dia sin dia. Malu cara, seburi sin dia ni mana? Lain dia. Wahai, ada gonde ni kaya lah. Ada masa mau kena bu? Masa nak. Lain dia. Masa nak kena yang cita. Gue kok kunci pelai kini, cina. Minggu lai baik. Minggu lai acing sama. Minggu yang minister wajib kau ni baru. Acing kau ni macam. Minggu kaya. Minggu ri. Grup siapa? Oh mana? Minggu biji bakar sudah. Biji bakar sudah. Sila nunggu. Saya aku suka. Biji bakar sudah. Eri betul. Hai. Beri Belinda. Wahai. Dia about 14 sampai dah. 14 years dah. Hei nong ama. Jadi. 7, 8. Bisa sah. 8 years sampai. 8 years sampai. Bona kalah. Apa kabar? Garji. Selebih sedekah. 1 year and 3 months running. Bung nebareng bawa pian tu biji sih. Roh, tang tu nak asing musa bawa bentuk. Dari Bodo, dari Bodo punya apa pun ada. Sudah mah? Sudah mah sudah ni. Sudah mah musa ganti ya, ram delai nak yang mampu saja ni. Heru maba, kana maba. Ibiau ni. Sekedar yang saya delai nana. Lain ku bersama menai ni, ambil onengan ni. Dah bisa kan dulu. Ayo, thank you so much. Mei mama sang Mona Lisa sang nasi entry lah dan anda pusing kelas ini mana? Lasi baik. Normal go. Ay. Ada yang ni Mona kau sang ni kerja buri sini deng ne. Suka? Mona kau. Iya. Oh. Kusan ni. Nengu nama. Baterai sih cina nama. Ibu kamu ni naik ya? Naik kan? Naik kan? Ramai kamu telah deh. Apa? Minggu ni. Lu jangan cakap. Ayo. Mari kita kita sama jalan sebentar. Hai. Korea sana. Thank you. Dah kasih my best film. Why? Jangan best. Best sudah woman by best film. Best award dah usung nasi rangannya. Sortnya pas lebai. Amrai mama yoba. Best movie yoba. Best movie yoba sih rangannya menbai. Ada. Syazar. Best actor male. Om. Best actor female 2021 release from Dhaka.
जों जौस्राङाव नागिरदों आरो गाहाय नेहाथारि सार बिथांखौबो जों जौस्राङाव नागिरदों दा जोंनि